दिनै बे समाव खौरांगिरि नोंथांमोननो साबायखर जासिबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो दिनैनि समाव जोङो गाबोननो टेलेन्ट सार्च खुंगोन। बे टेलेन्ट सार्च खुंनायनि फरायसालिफोरखौ जोंनि दखराफोरा नायथिंगासिनो दिनै। दा बेनि थाखाय जों थाम थिम दा टेलेन्ट सार्च हिसाबै जोंनि धेमाजि जिल्लायाव थाखो 9आव 380 आरो थाखो 10आव 297 गासै 677 जना गाबोन आनजादाव जिरायगोन। दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा दैदेनगिरि जिल्ला दैदेनगिरि गासिबो थाम थिम जादों। जोंनि जिल्ला दैदेनगिरिफोरा नायगिदिंग्रा हिसाबै जोङो बेरायगोन बेवहाय। दा बेनि गेजेरजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोरमायथि हरदों। गाबोननि समाव जोङो मोनसे सेन्टाराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिखौ लानानै मोनसे सेन्टारखौ बेखेवजेनगोन। दा बेखेवजेनगोन हिसाबै सिमेन्ट सापरि एस.बि. बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव जोंनि बेखेवजेननाय हाबाफारिया जागोन। बे बेखेवजेननायनि उननिफ्राय जोङो बिथां दैदेनगिरि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथांखौ लानानै जों बेखेवगोन। दा बेवहाय जोङो गगामुख हिसाबैबो जोंनि मध्यमिमा खदंगुरि ट्राइबेल गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव जोङो खुंगोन। दा बेबायदियैनो जोंनि गासै फरायसाफोरखौ लानानै जोङो आनजादखौ खुंगोन। जों सानो साफ्रोमबो फरायसाफोरा गोसो होनानै गावनि जि रोंगौथि गावनि जि रोंनाय मोनफ्रोमबो आयदायावनो फरायना फैनानै बियो हागोन बा बियो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हागोन। आरो बियो जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबैल' नङा, बे गासै सारा आसामावनो मिन्थिजागोन आरो बुजिजागोन। बे फरायसाया जे रोंगौ, बे फरायसाया जे नाजादों, बेखौ जोङो मिन्थिनो हागोन। दा बेवहाय जोंनि फरायसाफोरा साफ्रोमबो गावनि जि फरा बिजाब बे फरा बिजाबनिफ्रायनो बिसोरो सोंनाय फिन्नायखौ मोनगोन। बेवहाय गुबुन फरायनो गोनांनि बाथ्रा गैया। माथ्र जिकेनि थाखाय जों एसे नायनांगोन। दा बेवहाय इंराजिनि थाखाय 50, सानखान्थिनि थाखाय 50, साइन्सनि थाखाय 50, जोङो ससियेल स्टाडि आरो जिके बे मोननैखौ लानानै 50 जागोन। गासै 200 मार्क्सनि 2.5 घन्टानि गेजेराव बिथांमोना आनजाद होनांगोन। दा जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो फरायसालिफोरनि जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिनि 9 आरो 10 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो साबायखर जासिहरगोन जे गाबोननि थाखाय बिथांमोना रेडि जानानै फैगोन। आरो आसामनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा खुंनाय रोंगौसा जि आनजाद, बे रोंगौसा आनजादाव बे आसामनि बिथोरावनो साफा गोरों रोंगौसा फरायसा हिसाबै आनजादाव उथ्रिसारनानै गावखौनो सिनायथि होनो हागोन। बे आसाखौ लानानै, बे मिजिंखौ लानानै गाबोननि आनजादाव जिरायनानै साफा जाफुंसार फरायसा जानो हागोन। बेखौ रोंगौथि बियो जाय फरायसाफोरा बे मोजाङै पास जागोन बा मोजाङै उथ्रिसारनो हागोन, मोजां नाम्बार लानानै उथ्रिसारगोन, बे फरायसाया मोनफ्रोमबो आनजादनि थाखाय बियो मेट्रिक फाइनालनिफ्राय जागायनानै गावनि बोसोरारि आनजादनिफ्राय जागायनानै गुबुन थाखोनि जि आनजाद होगोन, बेयो 4th ग्रेडआनो होन, बेयो 3rd ग्रेडआनो होन, बे गुबुन रोखोमनि बे फरायनायनि माने गोजौसिन थाखोआव फरायनो जि क्वालिफाइ एग्जामफोर होयो, बेफोर गासैबावबो बेयो मदद होगोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसाखौ जे सांग्रां खालामनांगौ, जोंनि फरायसाया जे टेलेन्टसि थानांगौ, बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनजादखौ फाथिनाय जादों। आरो बे थारैनो मोनफ्रोमबो बिनि जिउ खुंनाय, मोनफ्रोमबो बिनि फरायनायनि गोजौ थाखोआव दावगालांनाय, मोनफ्रोमबो बिनि हाबाफारियाव बे मदद खालामगोन फरायसाखौ।